सासे बिमाया गावनि फिसाखौ गोरबोजों अननायनि बिदिन्थि। दुखुथिया बिमाया गावनि केटनिखौ आंगो फिसानो गथायसिगोन। राहा गैयै बिमानि मेगनाव रुखु रुखु गोरबोनि मोदै। जोनोमगिरि बिमाया फिसाज्लानि दुखुखौ नायनानै थानो हायैनि थाखाय गावनि केटनिखौ गथायसिगोन। नाथाय जोनोमगिरि बिमाया फिसाज्लानो केटनिखौ होनायाव गोबां रांनि गोनांथि जानानै फैदों। रायजो राजानि सेराव आखाइ खबजबनानै दुखुथिया बिमाया मदद नागिरदों। रायजो राजाफोर नोंसोरो जि बायो खहायो। जोनोमगिरि अनसुलि बिमाया फिसाज्लानि दुखुखौ नायनानै थानो हायैनि गावनि किडनिखौ गथायनो आवगायदों। फिसाज्लानि बेरामखौ फाहामनो थाखाय जोनोमगिरि बिमाया सना रुफा हा हु मोसौ फानजोबनानै फाहामथाय होसेयावबो राहा गैयै जानानै थाबाय। तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय सन्थला गामिनि थागिबि नन्दे दैमारि आरो रिनु दैमारिनि नैथि फिसाज्ला नरमिन दैमारिया थांनाय 2019 इं मायथाइनि नभेम्बर दाननिफ्रायनो किडनिनि बेरामजों नाख्रेबजानानै दङ आरो बे किडनि गाज्रि जानायनि थाखायनो डायलिसिस खालामबाय थानो गोनां जाबाय थादों। आथिखालाव नरमिन दैमारिया नारायणा सुपार स्पेशलिटी देहा फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा खमैबो 12 लाख रां खरसा खालामनानै फाहामथाय होसेयावबो किडनिनि बेरामखौ फाहामनो हायाखिसै। जोबथारनायाव जोनोमगिरि बिमाया गावनि मोनसे किडनिखौ फिसाज्लानो होनायनि थांखि लाबाय। अनसुलि बिमाया गावनि किडनिखौ फैगौ जुन दाननि 5 खालाराव फिसाज्ला नरमिन दैमारिनो होगोन। दुखुथिया नखरखौ हेफाजाब खालामनो थाखाय स्क्रिनाव होनाय एकाउन्ट नम्बराव अनसुंथाइ हरनो थाखाय खावलायहरदों। नमस्कार रायजो राजाफोर, खुलुमबाय। आंनि फिसा हौवा निजे फिसा हौवानो आंनि किडनिखौनो होनो नुमायदो। दा किडनि होनायाव बेसेबां खरसा थांगोन? 10 लाख 12 लाख थांगोन आंनि फिसा हौवानो। जि बायो रायजो राजाफोर। जि हायो रायजो राजाफोर आंनो बाहायमान फैसानि थाखाय खहायो। आं निजायनि गाननाय खना बाना सेन्टा फानबाय इबो थोआ, हाबो फानबाय इबो थोआ। जि जायो आं निजायनि किडनिखौनो आं निजे फिसा हौवानो आं होनोसै। रायजो राजाफोर नोंसोरो जि बायो खहायो। बेनिफ्राय माब्ला माबागोन? 5 तारिख जयेन जागोन आंनि फिसा हौवाया। आं आरो 4 तारिखै जयेन जागोन। ना रायजो राजाफोरा आंखौ मोनबानो गैला आंहा न'खराव। हा हु बन्दक थालांबाय। जि हाया बाय बांला रानना मोनदो फिसा हौवाया फाननांबाय। दा आरो गथ' खानै दोङो, फिसौजो खासि फिसौला खासि मा खालामनो। आं बुंनो रोंलिया दा। खुलुमबाय, आंनि मुङा नरमिन दैमारि। आं दा 2019 मायथाइनिफ्रायनो किडनिनि बेराम जानानै दोङो। दिनैयावलागै सिकित्सा खालामबाय थादो नारायणा सुपार स्पेशलिटी हस्पिटालाव। माने दा डायलिसिस खालामबाय थायो सप्तायाव खननैयै। बेबायदि गोबां खालामबोबाय, माने दिनैयावलागै 12 लाख थांबाय। दा किडनिखौ ट्रान्सप्लान्ट खालामनो थाखाय गोबां
रां नांगौ जानानै फैदो। बेनि थाखाय नोंथांमोननियाव आङो अनसुंथाइ बिहरनाय जाबाय। माने अननानै आंनि बे बेरामनि थाखाय ट्रिटमेन्टनि थाखाय रां एसे डनेसन हरनायबा मोजां मोनगौमोन। दा आङो दा गोदान सरकारनिफ्रायबो दा बेखौनो बुंनो लुगैयोदि माने आंनि बे बेमारखौ माने डनेसन होनायमोनबा एसे गोजोननाय मोनगौमोन। आरो जोंनि आसाम सरकारनि आयेन आफादनि बिस्वजित दैमारि सारखौबो खावलायनो लुगैयोदि आंनि बे किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायनि खामानिखौ जाफुंहोगोन होननानै आं मिजिंथिबाय। खुलुमबाय। दा सप्तायाव आङो दा खननैयै डायलिसिस खालामनो गोनां जायो नारायना हस्पिटालाव। गोदोथ' सानभेलियाव एडमिट जादोंमोन आङो 2019 मायथाइयावनो। आरो बेनि उनाव नेमकेयार हस्पिटालावबो भर्ति खालामनाय जादोंमोन, बेयावबो साक्सेस जादियासै। बेनि उनाव आयुष चन्द्र हस्पिटालावबो सिकित्सा खालामनाय जादोंमोन, बेवहायबो जादियासै। नाथाय लास्टाव किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनांगोन बुंनायलाय माने नारायना हस्पिटालाव खाथिनि हस्पिटाल बेयावनो खालामगोन होननानै थिरांथा खालामनायसै न'नि सुबुंफोरा। दा बर्थमानथ' जोंहा बिदा फंबाय साथाम दङमोन। 3 बिगा हा राननाय दङमोन, बेवहाय माने आंनि भागोखौ फाननानै नायनाय जाबाय। दाथ' उपायानो गैया फानफिननायनि।